लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लग भिडिअआव बरायहरनाय थाबाय। लोगोफोर थ' नायलांबाय थादो। नायनानै गोसोखौ नोंथांमोनाबो गोजोननाय लादो। थ' जों उबेरजों थांबाय दं। नोंथांमोनाथ' टाइटेलाव लिरनायखौ मिथिखाबाय जानो हागौ आं बहा थांगोन। थ' आं दायो थांगोन दिल्लीनि राजघाटआव, जेराव महात्मा गान्धीखौ फबनाय जादोंमोन। लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम, आं देखायलांगोन। थ' बिदिब्ला थुदो, राजघाटआ माबायदि, महात्मा गान्धीखौ बहा फबदोंमोन जों नायनो थांदिनि। लोगोफोर बिदिब्ला मजाखौ नोंथांमोनाबो लादो। फरेनारफोर फैयो नै, बिसोर फरेनार फैयो नै। बिथांमोना जाबाय इंलेन्डनि होननानै बुंदों बिथांमोना। हाय हेलौ। जायगाया जोबोद गुवार दै लोगोफोर, बे जायगाया जोबोद गुवार। बे महात्मा गान्धीखौ फबनाय जायगाया जोबोद गुवार आरोना। दायो जोङो गोजौजों थाबायलांसै, गोजौजों थाबायलांनानै गोजौनिफ्राय नाहरनोसै। गाहायजों थांला आरो, गाहायजों थाङोब्ला सेन्देल जुथा खुनानै थांनांगौ आरो, अब्लानो महात्मा गान्धीखौ गारनाय जायगासिम जों सहैनो हायो आरो। गान्धीखौ जि जायगायाव गारदोंमोन बे जायगाया बैनो आरोना लोगोफोर, बैखौ नाहरनो हागोन नोंथांमोना। बेयावहाय गोबां मानसिफ्रा सेन्देल जुथा खुनानै हाबलांदों आरो नायदों आरो। जोङो गोजौनिफ्राय नाहरबाय, जों सिङाव हाबलाङासै सेन्देल जुथा खुनो बानानै। गोबां फरेनारफोर फैयो नै बेखौ नायनो होननानै। बे मोनसे हिस्ट'रिक प्लेस नालाय, बेनिखायनो बेखौ गोबां मानसिफ्रा नायनो फैयो आरो। יש אותו גם אצלנו, אבל נמוך יותר. תראה פה איזה גודל של גזע, הוא פיתח ממש אנחנו נקיף פה מסביב, שיהיה לכם את כל הזוויות. बेयाव सासे सुबुङा फरेनारफोरनो गान्धीनि सोमोन्दै फुरा डिटेल्स खोन्थागासिनो दं आरोना, फारि फारि बिसोरखौ बेरायथिंहोगासिनो दङ। जोबनायाव जोङो राजघाट नायखांनानै उन्दुनो होननानै फैबाय उन्दुग्रा हलावहाय। दा उन्दुग्रा हला माबायदि, बेसेबां गुवार नाय नै लोगोफोर। नैबे कम्बल बेखौ जोमगोन आरो मानसिफ्राहाय। नै दायो गाव गावबागाव कम्बल लानानै दंखाजोबखायो।